media friends on black hambai जों ini देशनाव ओमपिना white yam ngai kai thangjaga thayo जों दिनै visit खालायखा मके last जों visit place है केबा जों last जों नालाय माने जागा थाय जों first जों meeting पाइ माने यागुलो जों दुरपहरी पारा साउथ संगां हायकेबा नगराय पारानि अदुलजा मौसु पाराव जों थांलायखा थांनाय मासो 18 तारिख थांनाय मासनि 18 तारिखआव 8 বছর চরাই লুই একদিন बिसिङावनो रखय तंमानि मने लाख मास मानो थांगै बरमाव फासंबाय जों मालायलायखा जों जे माहाति रनो जों सुबा लायखा जों जेकुनु माहाय प्रब्लेमनि थानि जों बासानाय माहायखौ जों गावराय फैलायखा मणिपुराव फालाय फिगा जों टेन तुइ पारावो मेलसी बिसिनि खबजाक टेन तुइ गामिवो गायनि हाय जागावो जों थांलाय नालेखा जों गाय जागाव थांनाय फैलायखा ओ जागावो जों नुखा जिनि बिलाय खेति पामुथानि वारियर साके बा सेंकरा बो थांनाय बिसि इलेक्शन सेखांगो मीटिंग खाययै अंखाफ्रो पेट इंगै मनि याकुमा या हायं थांबाय बो थायो क्लाइजा मनि मुंखा अजा गां थुनु खायजा बक तो सादन जमातिया प्रायबो 60 বছর हाय खानायखा जे पामुथानि एकदम सेंकरा खायखबा थांफां साथारजा मनोबो जों कावरय फैखा मनखि आं साइड बाय याक साइड कैसा मालिया बो थायो मुंसा सोले माया जोंखौ बर'नि माइसार वानि जतो पालपागं लायो माखाय जों ननो जे मानसा सिनि एमएलए एमडीसी उसु लेभेलनि बर'बो कक सालायबै हस्पिटाल नो लांगै बोसोक जों खायमान ननो आगिन हायखे सातसय गाहाम गदे खायमान नि जों बनबो एसुरेन्स होय फैलाय ते पाइथागोर जागाबो किनि बाहायनि नावो बेलायखे खाखामानि कक नौखां किनि रग लायखे मुक्ति खलायनाय खरकसा परै दंजानाय सराय 18 বছর काखा कीर्तन ना मनमुखे कीर्तन जमातिया बो 3 বছর हाय केबा 2 বছর हाय थांनाय 23 तारिख म 23 2023 निसिमि मानि ताबक जरा निरक नौखां के बेलायने खाखामनाय yang goso singyang saka soleबो पुरा तला सोलिया खलायबै तो साकतमा खलायबै खिमानिबो सिलियाबो सतै फाइबाबो सिलिया माहाय खलायबै तो थायो खलायजा बुमा बुफा ताको बुखक जे माथा जते ब्रक ट्राइ खलाय साखा लायखा उसरायनो तेवसे आगिन हायखे खायमानो हियाबा बरक सोगलिया अंगै आनि भाङै निरबो बासा फाइबाय नि गयमाबाय सिलायखा जों फाइलायबाय तावसिनि देशनाव अम्पिनाव वाइटिया ब्रक जों अर जतन फाइलायखा बेबो गोबां दंमोननि बाक्साबा हासाल कोखनि मा थांबायखा जों प्राय 40-50 जना जों माहाके पुलिस जों बिजित खालामोन बे अमन जों बरनि मनमुआनो जों कावर लायखा स्रायनो जों कावरखा जे मासा जरातै नि सरि हांनो जों बुफायं जिनि बोसा जिनि ताखौ हिनै जों मा सगै जों मनो शेयार नाय हिनै जों बरनो कावबर लायखा बे एमएलए एमडीसी सिनि जत रिप्रेजेंटेटिभ रनो जों सानाय रहनाय फटो रहनाय जे मानसा जरातै जों सुबा लायबै जिबि रगो थांलायनाय लांगसिनि उजराय गाहामा खरकसा लेखा फराय दंजामानि 18 বছর प्र बोसोक खेला जुला थांनाय हिंकेबा खेला जुला थों दंखामोन लेखा फरायनाय केबा लेखा फराय दंखामोन पियाबा बुनि साल हर देलि मने थायो कायसा खिमा बुसिया सदैमा कक्र मास बिसिया बेयाव माहायजों दंजामानो जों वाइट याब्रक समाय तांजाक बुबाग्रानि वारियर्सक जे मानसा जाते जों बासानाय माहायनि बिसिङावनो जों बासाय सामं तांनाय दफाना हामजानाय जों दफानि बागै जों समाय तांजाक हम कायसा दफानि सामं तांमानि नि जों संगै जों दिपर जराबो सारे जराबो संरो फाइजो तनो जों बेलाय खाखामलायखे हायसो माहायरो मोननो मोनबाङै तामानदि जों जे मानसा जाते नियम थाने जों बासाजा जों बासानाय फाइनान्सियलबो जों बासानाय माहायखेनो बे अमाहाय खलायबो जों अरक सिमिया गोबां मासिनि अम्पि एरियाबो अमाहाय हामिया साया गोबां मन नावरखौ जा सले माया मनबो जों थाङै नायनै अमबो जों जतन थाने जों कावबाय फैखा मोनबाङै सोनो मिडिया फ्रेन्ड नम्बर के सारनि सिनि मुंखे आनि मुंखे देबसि जमातिया देश अम्पिना वाइट याबनि प्रेसिडेंट